Presiden sini ko YTFT pramotani kabangma ojamara kama ani election agent because babu सबसे हमसे नहीं वो इलेक्शन नहीं संपर्क अभिज्ञ गना गे बरनती जे जों तिनी और आसे खरम दतमखाय जे जों पालाय मांखा माने नॉमिनेशन दाखिल खालायबाय माखा ब्लेके जों टंटं भाई गोप्लाय दिगे बा जों 100% निश्चित जों जिदिनाय एवं क्षमता हास्तेव जों फासिनाय क्षमा एकदम निश्चित जनगण तो बाक्सा सुंगै दङ बुबाग्रा काताङा बुट बाचाय बुबाग्रा बुट बुसाना नायब्ले बुबाग्रा का सेनापति रकुनो दिनो गखाया ब कामान सिरिनाय सैनिक से युद्ध खायनाय जे कोनो युद्ध कमान्डार कोनो दिनो ब कगलायथिनि थाया ब कामान सिरिनाय ब परिचालना खायनाय बे सुत्रं और बुबाग्रा गना निको गया जों युद्ध खायनाय जों कफ्लायुंनाय बुबाग्रा खायनाय जोंनो तै दुलनाय अबसिमले